lo cả một cái bằng quay gì ít lại ăn trong cái itu malah tamu ni, looking go. Kau ada apa? जों बायजलबारी PSU फाइ सफैलायखा कयेक दिन आगे और आमसाइनि लुकुरक जोंनो अक्सिजेन कनसेन्ट्रेटेड ब्लेड नांगौ होनै जों एम नम्बर साहावो आनम्बर साहावो गे साहावमानिया गलो जों जोंनि बुबाग्रानो सोंलायखा जोंनि स्टक अफ बोसोर दं ओंगे सोंलायमानिया गलो बुबाग्रा दायथि नानो साका नों जे समय माफ्रा दायथि नो थाङै रय दिहनै सामानि बागै मेफ्रावनो जों कनफार्म खालायखा जे अक्सिजेन कनसेन्ट्रेटर और जागा रफायनाय होनै ओंगे जों अरनो साइमानो जोंनि बुबाग्रानि जे वान समों जोंनि लुकुरकनि बागै जे प्रजरा हाया जों दाखलायफ्राव होंगे बतङै माया बनि पकेटनि रांबाय बनि खाख्लानि रांबायनो मो पायै दहावो जे जागा जों गभर्नमेन्टनि प्रसिडिउरनो नायसिं दंखांखे अ जागायाव अनेक समस्या मैमानो बा अनेक बरक लांमा सयै फानो थांमावो अक्सिजेन मानियाङै आनिबां बुबाग्रा दंमालिया जोंनो दागेखा जों दिनै हस्पिटालनि जोंनि डक्टर रगनो जों हेनोभार खायगलांखा बुबाग्रानि जे रहमानि मानिनो जनगणनि बागै एलाकाबासिनि बागै जाहाथे एलाकाबासि अक्सिजेन मानथयाङै लांमा सया नानाथै आनिबां जतन हामबाय बुबाग्रा नि जे वान समनो जों लगेर लायनाय होनो जोंबो दाबो फाइ सब फाइजा जों बेलाय खातंमानि जरा दिनै जरा हायावफोरनो अक्सिजेन कनसेन्ट्रेटेड जे नांमानि रयमे फोरनो थाइनि जरा दिनै रफायगा दैबो नांथर हांखे जों बुबाग्रानो सावै तबलायनो